Hi everyone, खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बैक टू माय चैनल। ओमफ्राय लोगोफोर जोङो थाव सोनानै लाखानोसै आरोना, मानो होनबा जोङो बिजनि थांनो नागिरदों आरो ओमफ्राय जोङो माने हाबा जाहैनो थांनो नागिरदों बिजनियावहाय। आंहा नै ओमफ्राय लामायावनो जि उन्दुनो ओंखारबाय जाला मेगनानो गारि गाखोनानै। नै सफैबाय आरोना जोङो हाबाथिलियावहाय। ओमफ्राय माने बे गामिया जाहैबाय जोंनि बाबा बिजावनि गामि आरोना, बिजनि बरलामगुरि। बेवहायनो माने बाबानि बिदानि बिहामजो लायदों आरो। आंहा बिजावजालि जाबाय आरोना लोगोफोर। नै गुदुं गुदुं लाल साहा लोंनानै लानोसैलाय आंहा। हाबा जानो फैदों गैया हिनजाव दानदां। नै हौवाराना बेनो आरोना, मालाय दुगै लोबै देलायबाय नै नायग्राफ्रा। नै बेहा बहा बिसिबा गोजाननिफ्राय हिनजाव दाव फट' खेबखोमागासिनो आरोना। दे मादै आदासो टाइम मोनदों। आबा गैया दे सानै बाजै दा निमसे गुबाय थाबाय गामसा फिसाना बे गामसा न'आव दानायबासो गोलाव जायो, हाथायाव बायनायबाथाय गोलाव जाला। आं इन्जिनखौ माबा गुजुनायबाबो होबाय नै आसला जोंना जानाया। नै जोङो ओमफ्राय हाबानिफ्राय दसे सम ओंखारबोथ'बाय आरो, मानो होनोबा जोङो नै एसे गामियाव बेरायलाबायनो नागिरदों। ओमफ्राय बे आबै सासे दं नालाय, बेखौबो नायथावथाव थांनो नागिरदों आरो। नै आबैया बेनो आरोना, माने बुरिबायबो ना, ओमफ्राय खोमायाबो खोनानोनो नागिरथारला, जि खस्थ'यैसो रायलायनांगौ आरो। खोनाला नालाय बुजिया जाबाय आरो, माबा मोनसे रायलायबा माबा मोनसे खोनानायसो जालायलांबाय। ओमफ्राय नै जोङो थाबायबोबाय लामाथिंजाय। जोङो सासे बेवाइनि न' गोदानखौ नायनो नागिरदों आरोना, ज' बिजावजालि ज' जानानै थाबायगासिनो जोङो। नै हाबफैबाय आरो गेटजों। नायलांदो लोगोफोरनि न'आथ' दाबो कमप्लिट जाजोबाखै, ओमफ्राय
जायगायानो माने जा गुवारखा आरोना बाउन्डारि होजोबनाय ओमफ्राय नै माने गार्डेनबो फिसा खालामना लादों मालाय जि समायना लुना लादों जि मोजांखाना फैनानै जोबोद मोजां मोनफैदों फ्रेस बारबो ओरैबायदि समायना मोजां मोनफैदों न'खौबो नायबाबो नायबाय थाथावथाव नुयो जा मोजां मोनदों आरोना आं फैनानै नाया नाया Tuh bukan leh. Zdanie no. Tam jest park. नै दसे बेवहाय रिल्सबो खालामलायबावबाय आरोना आङो ओमफ्राय फटकआथ' ओरैबायदि लाखाबाय फटक बुंजोबबोलायलायदों आरो मबाइलानो फटक लायै लायै मेम'रियानो फुल जाबोलायथारदों आंना जिरायदो ना दंसोगारो नै फुख्रियावहाय नायाबो जा कालार गोनांखा बेफोरबायदि खालामनानै थाबानोथोन मा गामिफ्राव बिदि खालायनानै थानांगौलै मोजां जिरायदो न'आव लाहैनो बै बिलाइ जाबथुआव फै औ जि थिखोनोसै नामा साफा नङा औ एसे थांनानै थांखानोसै दां ओमफ्राय नै जों बेनिफ्राय ओंखारफिनबाय आरोना मानो होनबा टाइमाबोथ' सर्ट नालाय जोंहाबो थांनांगौआ मोनायो हाबायाव थांनो ओंखाम जाहैफिनसै आरोना जों
지라. 내 친구 이거 나온다.